अगस्त दिल्ली जंतर मंतर मुभमेंट खालामनायनि बागै दिनैनि प्रचार सभा सारा 4 बছর कायथांका हाफांगो IPFT फियाबा तिप्रा सारकनो कक्रिमानि तिप्रालेण्ड कमाजाक ताबुखे थोंखलावो बुसकां बिसि इलेक्शन ते एसेम्बली 2023 नो नासिगैदा फिलो अंखर पिउखा सोंलायजाक लुकुरक फाइनाय 23 आगस्ट दिल्लीनि जंतर मंतर तिप्रालेण्डनि मुभमेन्ट नो नाहारै बाजार सभा एबा रेडी खालायखा IPFT पार्टी थांनाय 2 तारिख जून सालमारिओ IPFT सबायै तिप्रामथा अंका हिनमानिनो गयसिउइ मानलिया IPFT पार्टीनि बरग्रक ते ताबुक बो तंखौ मिनिस्टार ते MLA ताबुक बो तंखौ जुत सरकार IPFT ते BJP हापां हिनै साइ खानारि लायखा खानाय नायदि कथमा di report Jorani News. थांनाय 2 तारिख गो जे IPFT सबायै थांनायसे थांलाय माने अबनो बंनि प्रग्राम तो अंहा थांनाय तो थांहा हलाय ताबो जे तंनाय तो IPFT ताबो तंखो MLA तंखो मिनिस्टार तंखो IPFT तो 2009 सिमि आंदोलन खालाय माने IPFT सरकार तो तंगो ताबो सरकार तंगै ताबो जे सोशल मीडिया जों गाव कमेन्ट नुमानि ओइ मुसुरक नक ताबो सरकारनि लुक बागपा एनसी दल गोबां साइ दङ अबोथ' तामाने एक्चुअली जों जे नुकमानि IPFT BJP जे जुट सरकार तङै लुकनि जे सामानि आं बनो खाख्लायो गत कुनु दिन बनो अजागागो बरफ साफानो जों कुनु जलायथाय करे दानि होनबा जों IPFT 2009 नि सिम आन्दोलन खालामनायनि बिसिंदै 2009 आन्दोलन खालामनायनि बिसिंदै जोंनि IPFT youth IPFT रक बिनि अबदान नि बिसिंथिसे बरक ताबो खुला आम गुरि दं खुला आम आन्दोलन खालामो थांनाय 25 बोसोर जे सिपिन आन्दोलन खालामखौ आब्रसि बर' रक कुनु दिन अंखरै सं लागि तिप्रालेण्डनि बागै दफानि बागै 19 दफा जातिनि बागै ताबकसे गोबां बरक कमेन्ट हो ताबक गुबुनो जाते जों खुंजो खानिया जों दिनै जे सातसा सिनि तिप्रालेण्ड ना जों तिप्रायतनाय बाय सिक्सिबल एरियानो जों आन्दोलन जारि खालामबाय कायसा रैली बाजार सभा लायगा वो बाजार सभा दिनै फाइनाय 23 अगस्त दिल्ली जंतर मंतर मुभमेंट खालामनायनि बागै दिनैनि प्रचार सभा ओ प्रचार सभा जोंनि जत सेंग्राफोर फाय सफैया जों रेडी जोंनि IPFT youth IPFT Delivery Division नियमै जों तिप्रालेण्ड दिखायनाय बागै तिप्रालेण्डनि आन्दोलननि बागै जों मुभमेन्ट जारि दङ।